मिस्टि इखौनो बुंनो सानदों दा जोंनि दारागाव दुगैनो फैदो कर्नाटकनिफ्राय हेन्सेट So guys, welcome back to the channel. Buhut gobaवनि उनाव आरोना माने आंना बुहुत प्रब्लेम जाना दंमोन साननैसोआ इनिफ्राय दिनै माने गोबाङानो बावखुंग्रि गाखोनो थांदों खोमा आंनाबो प्लेनिंमोन बावखुंग्रि थांनायनि खिन्थु माने माबा प्रब्लेम जाना थांनाय जादों आरोना बाइक नायनांगोन नखरनि गारि गायनो होगासिनो ओमफ्राय गोबां लोगोफोर दङ आरोना उनावबो दं बाइकनै ओमफ्राय इखिबो दङ बेनिफ्राय दा दाबसे जायगायाव थांनो नागिरदों बरियासेनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिनो जाबाय आरोना ओमफ्राय आंना भिडिअ तारिखा चेनेला बुहुत डाउन जाना दङ आरोना गाइस बुहुत गोबावनि उनाव दिनैसो फैदों आरोना ओमफ्राय आंना बैसागोनि उनाव बाइक गोदान फैगासिनो गाइस थ' नोंथांमोना बाइक गोदानखौ वेट खालामना थाबानो जाबाय बैसागो जोबनाय लोगो लोगोनो गाइस निउ बाइक फैगासिनो आंना बरियानो थ' गाइस नायनो हागोन किनुकल ब्लग बेनिफ्राय उनाव लोगोफोर सानै दंबावो दायो मोजाङै देखायजोबगोन आङो सोर सोर दङ ग्रुपआव माने गोबाङानो बावखुंग्रि थांदों नालाय ओमफ्राय जोंना माने ओरैनो दिनै बैसागोनि नामाव मोनसे सर्ट राइड जाबाय आरोना नैबेयो भिडिअ लाबाय थारियाबो बुहुत गोबाव जाबायमोन थ' भिडिअ तारिखा चेनेला बुहुत डाउन जानानै दङ थ' नोंथांमोना एसे सापर्ट खालामफिनबानो जाबाय आरोना माने भिडिअ लाबाय थानायखाय माथोफ्रानो आलादा जाना दंलाय खोमा आंना एकदम माथोआनो चेन्ज जाना दं आरोना मा बुंगोन मा मागोन जाबाय थादों आङो बारा बुंनो माबा मोनाखै खा मोनाखै माने एसे बोरैबा मोनदों आरोना भिडिअ लाबथारिखाय सिगाङाव लांजोब्बाय बिसोरो आंना आरो बाइकआ बारा खाराना गाइस बैसागोनि उनावसो फैगासिनो दं आंना हेभि बाइक नोंथांमोना नेना थाबानो जाबाय आरोना चेनेलाव गोदान साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय सिगाङाव आरसि गंसे दङ ओमफ्राय नै नकुलनि आरसिखौ दायो सालायनाय नांगौ र' लामाया बुहुत मोजां आरो ना इखि गामि एरियानि लामाबाबो फिसा लामाया खिन्थु बुहुत हेभि आरो ना बुहुत साफा लामाया फिसाबाबो एकदम मजा लिन मारिनो एकदम टार्निंफोरा देन्जार बरिया एकदम हेभि सिगाङाव फिस्ट्रम गंसे ओमफ्राय आरसि गंसे आरो ना आरसि 200 नैबेयो ओमफ्राय सिगांना फिस्ट्रम नासला वाव मजा भुटानाव थांनाय बायसा नांलायदो पुरापुरि बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो माने मोखां देखायदो आरोना बहुत गोबाव जाबाय भिडिअ लाबोया ओमफ्राय दिनै अकस्मात माने मोनसे प्लेनिं जानानै अकस्मात न'निफ्राय ओंखारबोनाय जाबाय ओमफ्राय इखि नायनो हागोन माबा बाइक दङ नैखि दङ आरसि 200 नैखि दङ फिस्ट्रम नैखि दङ आरो आंनि नैबे इखौ बुंथ'लायला आङो ओमफ्राय नैखि आरो माबा एक्सपाल माबानि जेम सेक्टरनि इखि दङ एमटि गंसे एक्सस लगायनाय नायो एग्राव बे एक्सस लगायनाय दङ इयाव ओमफ्राय इखि गार्ल सिख्ला राइडार दंखासै खिथिथ'लायला आङो सिख्ला राइडारखौ ओमफ्राय दा बर्तमान जों जायगायाव मोनफैखाबाय आरोना ओमफ्राय इखि नकुल दा माबायसा खबरा मोजां बिउटिफुल ना फंनैसो बुंना होदो मा बुंनो सानदों इखौनो बुंनो सानदों दा जोंनि दारागाव दुगैनो थांनाय गाइस लागाव दा नोंथांमोनाबो नायलांबाय थादो बदिनाव दिनैसो जोङो लोगो मोनबाय आरोना गाइस माने आङो गारनानै थांदो इयो माबायाव गवायाव आंबो थांथारनो गोसोमोन ओमफ्राय आं गारना थांदो बिसोरो जिखुनु गाइस दा थांनो नागिरदों दारागाव दुगैनो गोबाङानो बावखुंग्रि गाखोनो थांदो खिन्थु जोंनिया माने गोसो जायाखै बावखुंग्रि थांनो बैसागो बायसाखौ नाङाखै ओंखायनो दसे दुगैना फैनो होननानै सर्ट राइड जाबाय आरो नायो थ' नायलांबाय था गाइस भिडिअखौ माबायसा जायो थ' लेट्स गो गाइस माबानो फैदो कर्नाटकनिफ्राय हेन्सेट एकदम मार नांदो बाक्सा फैनानै मोजां नोंना बरियाना अ दे जेमसा दा ब्र' आविनि आरो खासिया जोङो बामन खातानि बरिया नोंना बाक्सा फैना बरिया बिसोरो जाबाय बामन खातानि आच्छा माने बामन जिबो हमबाय थायो आच्छा सिख्ला राइडार नै गाइस सिख्ला राइडार
खात्रा सालायगासिनो हौवाफोरा हालालै गासिनो सिख्लाफोरा बारस'जोब्बाय नै मालाय खात्रासो मोनखाबायलै जायगाखौनो आरो मा स्पिड सालायबावलायनो हाय बेसेबा गोबावनि उनाव दिनसो आरो ना दारागाव बोसोर गोदानावबो खनसे फैयाखै आङो पिकनिक जानोबो दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव मथा मथि गोदान बोसोर फैलायलांबाय गोदान बोसोरनि नामाव दिनैसो पिकनिक स्पटआव फैदों आङो बहुद गोबावनि उनाव मालायफोरा मालाय बावखुंग्रि गाखोनो थांदो जों आरो दारागाव दुगैनो फैबाय निला आंना लोगोफोरा थांदो आंबो थांनायनि प्लेनिंमोन खिन्थु माने थांनोबो बोरैबा मोनखाना थांदियाला आङो गोदाव सोरावनो आंना केमेराया बारा चार्ज गैला दे गाइस एकदमबारे जोबां जाथारबाय 40% ल'थारसै दायो सोरनावबा चार्ज होनांसिगोन दैलां फैबाथाय लामाया बुहुद गाज्रि जायो आरो ना हाब्रु गोजा जायो ओंखायनो माने नैदि माबा खोनाबाय निला बाला अन्थाइ गारनानै होदो एबार दैलांबाबो हाब्रु जानाय नङा बायसा मोनदां आङो स' गाइस पुरा पुरि मोनफैबाय आरो ना नै बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो दारागावनि मोखां नुफैबाय आरो ना नायनो हागोन नोजाराया माबासो जानानै दं एकदमबारे बोसोर गोदानाव खनसे फैनाय जायाखै एबारसो फार्स्ट टाइम माथो गोरान गोरान जाजोबना दं माथो दैयानो गैया नामा जाखो नुहुरनायाव गोरान गोरानसो नुहुरजोब्बायलां स' गाइस फाइनालि दारागाव मोनफैबाय आरो ना नायनो हागोन नै आदा जेमसानै जायगाया बारा साफा जायाखै आरो ना गोरान गोरान जाजोबना दङ दै गैया बारा एकदमबारे गोरान गोरान जाना दङ ओइफोरखिबो गोरान गोरान गोजा ओमफ्राय लोगोखासेया जोंना हारसिं लामा आन्दायबाय थादों नै थांलाय फैलाय जागासिनो ओइ मायाव आन्दायनाय मायाव आन्दायनाय अ नायनो थांफिननो माला लामाखौ आदसा आदसा थ' गाइस बाइकफोरखौ खि दोनजोब्बाय आरो ना नै नैखि नायनो हागोन नैखि गंनै एमटि नैखि आंनि नैखि भिस्ट्रम नैखि एक्सपाल ओमफ्राय नैखि आरसि आरो ना ओमफ्राय दा जायगायाथ' ओरै बारा माबा स्पेसियेल जायाखै माने एसे गोरान गोरान जाना दङ आरो ना दैफोर गैया बारा थेवबाबो गोथां गोथां जाना दङ दखानफोरखौ नायनो हागोन नैफोर जा बायमान दुगैनोसै इयावनो दुगैना लानोसै दै खमबाबो उपाय गैया आदा जेमसा लानानै फैदो मा बुंबावनो उपाय गैया गाइस आदा जेम्स मा खालामनो उपाय गैया बयबो बुंबाय थायो आंखौ जेम्स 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 आंनि मुङानो जाबाय दिनैनिफ्राय जेम्स सेकेन्ड जेम्स उफ गोलोमस्रावजोब्बायलै गाइस पुरा पुरि एकदमबारे नैखि फट' सेसन सोलिगासिनो नैलाय जा बेनिफ्राय इखि सायावनो जारायफोरबाय सारनानै नैनिफ्राय जिबलाइन थांनाय नैनिफ्राय ओमफ्राय गाहायखि नाहरनो हागोन ना जाराय माबायसा नै ओइ बाइकफोरा जोंनिया ओइनो जि फिसा फिसा नुहुरदो अ माय गड बावखुंग्रि गाखोनाय बायसासो मोनलायबायलै बेसेबा गोजौ गाखोफैबाय जोङो Tagra RPM guys, exhaust ko nang reka traka na kayo. So guys दिनै पुरा खानसेया फाला फालि मजा खालामबाय आरो ना ओमफ्राय दसे खमायनै साहा बागानाव रिल्स सिल्स लानो होनना फैदोंमोन जोङो ओमफ्राय बाखि नकुल दामोना ओइ जा साहा बागानाव दङ आरो ना ओमफ्राय आं नै लामायाव एसे सलायनाय बाइक सलायनाय रिल्स लानो होनना फैदोंमोन स' ओमफ्राय दा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन गाइस थ' आंना माने चेनेला भिडिअ थारखाय बुहुत डाउन जाना दङ आरो ना थ' जाय बिथांमोना चेनेलाव गोदान एसे सापर्ट खालामफिनबानो जाबाय बेनिफ्राय मथा मथि सप्तानै सप्ताथाम जाबाय आंना भिडिअ ओंखारैया ओमफ्राय बैसागोनि उनाव बाइक गोदान फैगासिनो दङ थ' नोंथांमोना वेट खालामना थाबानो जाबाय बाइक गोदानखौ मा बाइक लानाय जायो नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामना दोनबानो जाबाय उनाव लासै नुगोन थ' चेनेला बुहुत डाउन जाना दङ भिडिअ थारिखाय थ' नोंथांमोना एसे सापर्ट खालामबानो जाबाय माने एसे शेयार खालामना फिनबानो जाबाय आरो ना लोगोफोरनो शेयार खालामना हो आरो गोदान बारे साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय आरो ना थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन गाइस माने आंना माइ गाबा हामा जादोंमोन नालाय ओमफ्राय दा माइखौ गोदान लाबबाय आङो गोदान लाबाय ओमफ्राय दा भिडिअ लाबबाय थासिगोन साननैसोआ खिन्थु बैसागोनि उनावसो निउ बाइक लानाय जागोन आरो ना दा नै पुरान बाइकजों एसे खानाय सोलिथ'नांसिगोन ओमफ्राय बैसागोनि उनाव निउ बाइक फैगासिनो थ' नोंथांमोना वेट खालामबानो जाबाय थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन गाइस थ' बाय बाय टाटा गुड नाइट गाइस लाभ इउ बाय बाय